মিটিঙত আলোচনা হোৱা নাই আৰু অফিচিয়েলি আমি সেইখিনি কথাটো আজিৰ দিনত আমি ক'ব নোৱাৰে। IIT NIT आव एडमिशन मोनथों बेस्ट उइसेस जोंनिफ्राय हार्ड लेबर खालाम। प्रमद बर'आ बेयाव इन्डास्ट्रिखौ लाबोदों। रायजो राजा बुजिना बयबो गभर्नमेन्ट खालामबाय नालाय हरबाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव किथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय सुंद' भिडिअजों लोगोसे बेलासिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, आङो फुङाव भिडिअ हगाराखै मानोना सम मोनैनि थाखाय। दिनै आं बेलासिनि थाखाय भिडिअ लानानै फैदों। गिबिसिनथाराव जोङो बिपिएफनि सिएमनि बुंनायखौ एसे खोनासंग्रोगोन। नैथियावहाय जोङो कास्टम बसुमतारी बुंनायखौहाय एसे खोनासंग्रोगोन। थामथियाव जोङो नैबे एबसुनि सोमावसारनायनि सायाव जोङो माखासे बाथ्रा सावरायलायनाय जागोन। जोबनायाव मिस्टार मेम'रेन्डाम बिथाङा मा फोरमायदों बेखौबो जोङो ससे खोनासंनानै लागोन। भिडिअखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुजोबखाबाय। बेनिखायनो आङो इन्ट्र'आवबो सर्ट होनानै होखाबाय, जाय भिडिअखौ लानानै जों बाथ्रा सावरायगोन। बे समाव खोनासं बिपिएफनि सिएमआ मा बुंदों। गभर्नमेन्ट डिसिसनটো আমাৰ যিখিনি আলোচনা হ'ল এনেকুৱা ক'ব পৰা আমাৰ আজি মিটিঙত আলোচনা হোৱা নাই আৰু অফিচিয়েলি আমি সেইখিনি কথাটো আজিৰ দিনত আমি ক'ব নোৱাৰে। আমি জাষ্ট আলোচনা কৰি কিছুমান এডুকেশ্যনৰ ক্ষেত্ৰত, লেণ্ডৰ ক্ষেত্ৰত আৰু আমাৰ এই বিশেষ কৰি সেই লেণ্ড আৰু এডুকেশ্যন ইয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ চিৰিয়াছ ডিচিশ্যন আজি হৈ গ'ল। সেইটো আমি যিমান পাৰে ইমপ্লিমেণ্ট কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাম। সেইখিনি কথা তো সেইটো আগত কাৰ্যকৰী হওক, ইয়াৰ পিছত আমি ক'ম। কথাটো যিহেতু আজিহে আলোচনা কৰি পেলাই আমি ডিচিশ্যনত আহিল, এতিয়া কোৱাটো উচিত নহয় আমাৰ কাৰণে। কথা সেইটো रायजोफोर, आङो भिडिअखौ नायनानै ओरैबायदि फिल खालामदों, बिपिएफनि सिएमआ बर' हारिनि थाखाय डेभेलपमेन्टनि बाथ्राखौनो खुगा बेखेवनो हाया जादों। मानोना बिथाङा थांनाय इलेक्शनावहाय गासैखौबो गाथेनानै लाजोबखानाय बायदि जोङो नुनो मोनदों। आरो जेसेबांनाखि डेभेलपमेन्ट जानो थांगासिनो दङ, बे गासैबो इउपिपिएलनि सरकारावहाय मावनानै गालांखाजोबनाय। दा बेफोरखौ लानानैसो दिनैनि समाव बिपिएफनि आइटिसिएलफ्रा गोबां दुगा बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों। बेराफारसेथिं जोंनि बर'फोरनि समाजावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन मानसि गाज्रिफ्रा दावराव दावसि खालामनानैहाय भाइरेल हगारगासिनो दङ। जों बेखौबो नुदों रायजोफोर। दा बेफोरखौ जोङो दोनथ'नोसै, दानिया फै जों सावरायनोसै बे समावहाय मिस्टार कास्टम बसुमतारी। दा कास्टम बसुमतारीया मा बुंदों बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो ससे खोनासंनानै लाग्रोनो हागोन रायजोफोर। 125 जायोबा मोजां आरो 125 एमेन्डमेन्टआ बियो अबेनिफ्राय फैदों आरो मा दं बेयाव बेखौ जोंबो फरायबाय, नोंसोरबो फरायजोब्बाय। 125 एमेन्डमेन्टआ बिटिसिनि मडेल निफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा। 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन बिटिसिआव गभर्नमेन्टआ 2019आव देलाय नोंसोर बुंलाय। होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ 2019आव बे रायजो सभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिलआ। 2012आव कार्बि आंलंआव इउपिएडिएस होननाय आरो डिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019आव बे मुभ जादों आरो 2019आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटियाव थिनहरदों। बाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों। कास्टम बसुमतारीनि सोमोन्दै जोङो बाथ्रा सावरायनायनि सिगां आं माखासे पइन्टखौहाय पस्टनि सायावहाय फरायथिनानै होनो सानदों दे लोगोफोर। रायजो राजाफ्राबो नायलां आरो खोनासं आरो हायोब्ला फरायलां दे। नैबे सावगारिखौ नोंथांमोना नाय, बेयाव मा पस्ट होदों। जायफ्रा फरायनो रोङा बिथांमोननि थाखाय आङो फरायनानै होनोसै, नोंथांमोना खोनासं। 1 नाम्बार पइन्टआव दङ जाहैबाय, रायजो राजा नोंथांमोन,
नाम्बार पइन्टआव दङ ओरैबायदि लिरदों पार्लामेन्टआव कुइसन राइज खालामनो 3 MP नांलाया सासेब्लाबो हायो बेखौ बुंदों 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों मा खोनाखो रायजोफोर दानिया बिनिनो पइन्टआवहाय माखासे पइन्टआव फैबावदो ग्रासरुट डेमोक्रेसि जेरै VCDC म्युनिसिपेलिटि नि बिसायख'थिनि राहा खालामनो नागिरदों ओमफ्राय नाम्बार 2 पइन्टआव दङ बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों संबिजितनि 280 दफाखौ सोदांनानै काउन्सिलआव डाइरेक्ट फान्डिंनि राहा खालामनो नागिरदों दानिया 3 आव फैबावदो एन्टि डिफेक्शन ल'खौ काउन्सिलआवबो लाबोनो नागिरदों आरो फैबावदो बिनि गाहायाव बेफोर BTCआव गैयामोन अब्ला 125 एमेन्डमेन्टआ बोरै BTC मडेल जाखो दानिया 3 नम्बर पइन्टआव KAAC DHAC नि बिसायख'थिखौ BTC नि बायदि आसाम स्टेट इलेक्शन कमिशनआनो खुंखायो मिथिया लासे बुंदों ना मिथिनानै थगायनो नागिरदों 4 नम्बराव फैदो 125 एमेन्डमेन्टजों BTC नि बिबान बारायनायखौ बिबान नङा दे बियाब बारायनायखौ माने बानायफानो नागिरदों बेयो मोजांब्ला मानो जाहोना सरकारखौ नारसिनाखै BPFआ 5 नम्बराव फैदो 125 एमेन्डमेन्ट बिलआ प्रमद बर'निबो नङा हाग्रामा महिलारिनिबो नङा UPPL निबो नङा आरो BPF निबो नङा आरोखौ आं होदेरबाय दै नङा दा खोनाबाय दा रायजोफोर BPF निबो नङा ना अब्ला दा फैदो बेयो BTC बासिफोरनि मोजांनि थाखायसो जायखौ BTR गोरोबथा खालामग्राफोरा जाफुंहोनो नारा-नाथा नाजाबाय थादों BPFआ गावसोर BPF नि मोजांनि थाखायब्लाल' मावो नामा अब्ला 6 पइन्ट कास्टम बसुमतारीया बेफोरनि सोमोन्दै मिथिया हसिया बुंनायखौ गारनानै लाइमोनफोरनि 2 लाख रांखौ मानो जाखो आरो बे जाख्ल'नाय रांजों माब्रै फरेन बेरायहैनो हाखो बेनि फिननायखौसो हो आरो 7 आव फैदो बड'लेण्डनिफ्राय टप 10 मेट्रिक पास जानायफोरनो 3 लाख रां होनायखौ मानो होदिया बेनि फिननायखौसो हो ओमफ्राय 8 पइन्टआव जाहैबाय IIT NEET नीट एडमिशन मोननाय फरायसाफोरनो केश रां होनानै 5 लाख रां होदों होननानै फोसावबाय नाथाय मोनग्रा साफ्रोमबो फोरमायदों जे रांफोरा जेसेबां फोसावदों एसेबां नङा रांखौ कास्टम मोनहानो हैदों अब्लाथ' हैग्राफ्रानो जादों माखासे रांखौ मा खोनाखो जोंलाय कास्टम बाहाय आरो आं बेखौनो बुंनो सानदों कास्टम मोना जाहैबाय थगायसुला BPF नि CM हाग्रामा महिलारिखौहाय देख'नानैहाय रां खामायग्रा दिनै जों मोनथिदों जे थांनाय UPPL नि समावहाय कास्टम बसुमतारीखौनो बुं बिक्रम दैमारिखौनो बुं रिन्जय बर'खौनो बुं प्रहलाद ब्रह्मखौनो बुं बिथांमोना 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय बिथांमोना मोजां नङा होननानैहाय ससियेल मिडियायावहाय ख्रा फोसावनानै होनाय साफा मानसि बिसोरो सयतानफोर मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दिनै जों मा खोनाखो कास्टमा मानो बाख्नायदों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ रायजोफोर नोंथांमोनालाय मा कमेन्ट होनो सानो कास्टमनि बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायावहाय बै समावहाय बिथांमोना गोबां थगायदों माने बिक्रम दैमारियाबो थगायदों 125 एमेन्डमेन्ट यानेकि 125 थि बिल बेखौहाय 280 दफानि गेजेरजोंहाय सोदांनानैहाय डाइरेक्ट फान्डिं सेपारेट स्टेटनि अबस्था बेखौहाय लाबोनायनि खामानि मावगोन होनना बुंनाय समावहाय कास्टम बसुमतारीखौनो बुं बिक्रम दैमारिखौनो बुं प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'खौनो बुं
बिसोरो गासैबो मानसिफोरखौहाय 125 एमेन्डमेन्ट बिलाव जेबो गैया होननानै बुंग्रा साफा रायजो राजाफोरखौहाय थगायग्रा मानसि बिसोरो। दा बेनि सायावहाय रायजो राजाफ्रा मा फोरमान मा कमेन्ट होनो सानो नेनानै थानाय जाबाय। रायजोफोर बे समाव नायदो नोंथांमोना नैबे सावगारिखौ ना। दिनै आरोबाव बर'नि गेजेरावहाय एबसुआ मानो प्लेट लानानै ओंखारनो गोनां जाबावखो? नों आरो आं बर' रायजो राजाफोरनि सापर्ट गैयैनि थाखाय, सरकारजोंहाय गोरोबज्लायनानै खामानि मावनो हायैनि थाखाय, बेफोर गोरोन्थिया गासैबो बर' रायजो राजाफोरनि। सोरबा बिपिएफनिबो नङा, सोरबा इउपिपिएलनिबो नङा, गासैबो बर' रायजो राजाफोरनि। मोनथिखा बुजिखा हारिनि थाखाय साननो रोङै लिडारखौहाय देरहाहोनायाव बे गोरोन्थिखौ जों दिनै आरोबाव नुफिनबावबाय। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सर, এতিয়া আকৌ আমি আমাৰ বড়ো এৰিয়াৰ আকৌ আন্দোলন দেখিবলৈ পাইছে। কিহৰ কাৰণে? কিহৰ কাৰণে? বিটিআৰ একত এইটো কিবা কাম কৰিবলৈ ইচ্ছা নাই, বিটিআর একত সম্পূৰ্ণ কৰি দিবলৈ ইচ্ছা নাই। এই কাৰণে আমি এতিয়া আকৌ আন্দোলনত ফিল্ডত আহাबार লাগা हल ना रायजोफोर, नंगौना नङा रायजोफोर? हमारा भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी, आप भी तो सोचना चाहिए ना। आप लोग वादा किया था, हमारा भारत का सरकार ना वादा किया था एनडीबी लोगों को सरेंडर करवा के हमारा बड़ो जातियों के बीच में शांति लाने के लिए आप लोग वादा किया था। लेकिन अभी तक हमारा जो बीटीआर एकॉर्ड का इम्प्लीमेंटेशन करना है, जो वादा है, उसको अभी तक पूरा नहीं किया। इसकी वजह से हमारा बीटीआर में हंगामा चल रहा है। वो तो आप लोग देख रहे होगा ना सोशल मीडिया में। जितना हो सके जल्द से जल्द, अभी 6 साल ऑलरेडी हो चुका हुआ है। 6 साल का वादा किया था, नहीं ना? 6 साल के अंदर में वो कंप्लीट होना चाहिए था, वो नहीं हुआ ना। और पूरा नहीं होने के वजह से ये हमारा जो बीटीआर है, बीटीआर के अंदर में ऐसी तरह देखने को मिल रहा है। या आप लोग के वजह से, किसी के वजह से नहीं। इसलिए आप लोग भी देखना चाहिए, सोचना चाहिए, जितना हो सके इतना कर दो। हमारा बीटीआर एकॉर्ड का जितना भी वहां पे वादा किया गया था उसको पूरा कर दो, ताकि हमें शांति रह सके। है कि नहीं ना दोस्तों? नंगौना नङा रायजोफोर? बे गासिबो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गोरोन्थि। दासिमबो बीटीआर एकॉर्डखौहाय मावफुंनानै होयैया, बेयावहाय आरोबाव हाग्रामा महिलारिनिबो बेयावहाय हेंथा दङ रायजोफोर। हाग्रामा महिलारिनि सापर्टार, बीपीएफनि आईटीसीएल फोरनि सापर्टारनिबो बेयावहाय गोरोन्थि दङ। दिनै मानो बाखनायखो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ? दा रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा कमेन्ट होनो सानो बेखौसो आं नेनानै थादों रायजोफोर। जोबनायाव रायजोफोर, मिस्टार मेमोरेन्डाम ट्राइबेल सुरक्षा मंचनि आफादगिरि दावराव देख्रेब, बिथांमोना मोनफ्रोमबो आयदायावनो डेभलपमेन्टनि बाथ्राखौनो बुं, इन्डास्ट्रिनि बाथ्राखौनो बुं, बिथांमोना हेंथा होग्रासो, खामानि मावग्रा नङा। एरग्लुंग्रासो, हेंथा होग्रासो बिथांमोना, खामानि मावग्रा नङा। दाव फार्मखौहाय बन्द खालामनायनि बेयावहाय स्ल'गान होदों। थांनाय समाव इन्डास्ट्रि बानायनायनि स्ल'गान होदों। आरोबाव नैबे समावबो इन्डास्ट्रि बानायनो नागिरनायनि स्ल'गान होदों। अब्ला बर'फोरनि जायगायावहाय मोनसेबो इन्डास्ट्रि थानो नाङा नामा? मोनसेबो फार्म थानो नाङा नामा? मोनसेबो कम्पानि लाबोनो नाङा नामा? बर'फोरनोहाय डेभलपमेन्टखौनो नाङा नामा? रायजो राजा नोंथांमोन दावराव देख्रेब आयं, नोङो सासे गोरों गोरा मानसि, नोङो सासे नलेजजिबि बैसोगोरा मानसिनि सुबुं। जोङो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय ना बेदर लानानै फैयो, नाथाय बै नाया, बै बेदरा गुबुन स्टेटआवहाय माबायदियै फिसिनाय, मुलि होनानै फिसिदों ना माबायदि रोखोमै फिसिदों, माबायदियै फानफैदों, बेखौहाय जों जानांगौ जायो। ना लानानै फैयो तामिलनाडुनिफ्राय, आन्ध्रानिफ्राय, इउपिनिफ्राय जोङो ना लानानै थाङो। सप्ता फाख्लाय ट्राकआवनो बियो आइसआव थायो, बेखौनो जोङो जाहोहैयो। अब्ला बेफोरनिफ्राय रैखा मोननांगौब्ला जों बर' जाथियाबो गाव गावबागाव फार्म बानायनानै लानांगोन, गाव गावबागाव इन्डास्ट्रि बानायनानै लानांगोन, गाव गावबागाव कम्पानि बानायनानै लानांगोन। बेफोरनि सायावहाय एसे सानदो आयं। बे दाव फार्मखौ बन्द खालामनो नङा, फोसाबनो थाखाय थोन। जाहाथे बे दाव फार्म जाया लिड खालामो, जाया दाव फार्मनि मेनेजमेन्ट, बेखौहाय साब सिखोन लाखिनो थोन। अब्लानो
साखाथि फाखाथियावहाय मोनामनायाबो बेबायदि जानाय नङा। आं बेखौसो बुङो रायजोफोर। आं गाज्रि मोनाखै रायजो राजाफोरखौबो, मानोना गावनि जायगायावनो फार्म थायोब्लासो बेफोरबायदि जोङो रैखा मोनो। मानोना गावनिनो असे बर' जाथिनिनो फिसिनाय मुलि गैयै माखासे बेसादफोरखौ जों मोनजागोन, बेखौ जों साननांगोन रायजोफोर। अब्ला जुदि मोनफ्रोमबो कम्पानिखौनो हेंथा होयोब्ला, मोनफ्रोमबो इन्डास्ट्रि, मोनफ्रोमबो फार्मफोरखौनो हेंथा होयोब्ला, एग्रिकालसारनिफ्राय लानानै गासैखौबो जुदि हेंथा होयोब्ला बर'आ माब्लानि समाव डेभेलप जागोन रायजोफोर? बेखौबो जों साननांगोन ना। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। जायफ्रा दाउ फारामनि साखाथि फाखाथि रायजो राजाफोर दं बिथांमोना गोरोन्थि बुजिनो हागौ, नाथाय आं बेखौ बुङाखै जे बे दाउ फारामखौहाय बन्द खालामनांगौ। मानोना बे दाउ फारामनि खि हासुदै खिनाय नैबेफोरो साफा जानांगौ आरो बेखौ मुलिजों फोसाबनांगौ जायहा दाउ फाराम खालामदों। ना दावराव देख्रेब आयंमोननि बायदिब्ला UPPL नि मावनाय मोनफ्रोमबो खामानियानो गाज्रि नामा रायजोफोर? नैबेखौसो आं साननानै दङ रायजोफोर। गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। भिडिअआबो गोलाव जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।